ओंखाम खुरदोंलै नै जोंथि खोनाबाय ओंखाम खुरबाय दङ आरोना ओंखायनो बिदि आरोखि ना। हेल' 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 खोनादोंना खोनायाखैथाय हेल' हेल' ओंखाम जाग्रोनोसै नामा आङो दे नोंसोर रायज्लायथ' आरोना दसेल'। अके लाइक डन गिख' होनदों आदसा दिंदां होनदों गुड इभिनिं गुमाया आब' होनदों अके फैनाय थेंक इउ जिमि मिनिखोबाय आं सफैग्रोबाय औ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ आं सफैग्रोबाय होनदों जिमि होनदों फैनाया मिनिबाय मा जोंहा सानैजों जेरावबो सौग्रावलायो होनदों बेनोथ' जिमि फैनाय इभिनिं आगै अनजालु होनदों आदसा मा सिरि सना थब्ल' होनदों सिरि नङा नै ओंखाम जादों आं कल रायलायना जाबाय जिमि अ दे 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 जरासे नोंसोरबो आगै अनजालु आगै जिमि सना होनदों सोर नोंनि मोजां मोननाय मा सना आं नंला नामा हो होनदों आदसा जाग्रो सना अन दं अ दे दे आं जाग्रोनि होनबा दे एखे जोंहाबो जरासे जाबाय आब' समायना बोर हो जोंनो जोंनि सानैया जाफुंथों औ औ हाखु दाखु दाजा सना लासै आराम जा नङाबा थाबथागोन जिउ नंगौथ' गुमै बोरो होना नामा होनदों बोरो होआ नामा होनदों होयो होयो मा होआ होयो बोर होबाय सनाफोर नोंसोरखौ अरायबो जरा थाथों जिमि आगै अनजालु आगै सना होनदों औ गिनो नाङा सना थब्ल' आं जिउ गियालै माखौ गिनो नै बेलाय बेखौ फराय लाभ इम'जि गोनांखौ र' खाथियाव होनां मोजाङै नायनानै ला आं कुइसन खालामनाया माबायदि जादों न'आव थांबायसो दाना होद मा जाखोसै थांबायसो नै लिरफिननांसिगोनसै आं बेखौ नांला सनाबो होनलायबावा फाफिया होनदोंब्रा आखि मा होना होनो एखे होनो नुबाय ओमफ्राय सोर होनदों आदसा आं ओंखाम जाग्रोनि दे नुबाय गोमोरलांबाय दहाय थामनेल लिरनाया दे आं दा लिरफिनसै अब्ला ना र' हाब खम जाला गल गल जाना होदों खोनादोंना खोनायाखैथाय खारजाखो ना माखो गल गल जाना होबायब्रा र' गय दानखावग्रोनां न' सिङाव नाङालै जारलाथार बोरो आं गय दोनदों बेयाव र' दै फैयो आरोना जा मेदाम एलाय गाबनांबायना हाय गथ'आ मासि दुस्थ' जाथारखो नोंलाय आयं मा समाव दुस्थ' जाथारखो हा गया नांगौ हामदों गोमोर जादों गोमोरदों हामदों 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 मा हारसिं नांलायगौ बेनो जायोथ' वा गोलैयो अमानो आदार रुनायखौ नुवाखै नामा नोद सु नों आं गय जादोंथ' होद ओइ जोंबाय बेलाय माथो
खम जाला नेटबो नाङा माबो नाङा सनाबो होनलाया बावा फा फिसा होनदों आस्सा नुबाय ओमफ्राय सोर एन्सारा होनदों एन्सारा सोर खम जाला जोंहा मुखुद सफैनो हादों थेंकिउलै आदा गोजोननाय थाबाय मुखुद र' दे होनदों जिमि अ सनाफोर होनदों आदा फैनाया मा होनदों बारा दा रायखा आब'खौ गुमै नङाबा मोनगोनबो अर सुना होजागोन आंबो होनदो आदसा जा सना औ दे जागासिनोलै सना जाखांबाय मैथाजों नासोमोन मैथा गोखै जाबाय आंखि अन अन औ आगै अनजालु सना होनबाय आरो लाब हरबाय औ आब'खौ मा खारोरा आजा होनदों ओंखाम जादों बैनाय माबा थफि आदा आदसा वेलकाम वेलकाम आयु बावलायलांबायसोमोन एल बि होनाया नो खारो नङाथाय माथो रायना हो आगै अनजालुआ आदसा गुमै ओंखाम जाहैदों जादोंनो औलै जादोंखि जोंना मेदामा मेव होनबाय अ होनदोंना गल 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 औलै मेदाम न' सिङाव दोनदोंमोन आं मुसारि सायाव सार्ज थुनानै ओंखाम जादोंनो थब्ल'आ मादै होनदों औ एस आदै ए होनदों आरोना मेदामा अइ लरग' होनदों आरोना थफेदामादा दहाय दारि जेंगायावल' नुबायलां नोंखौ बेबो ओरै माबा लाभ स्क्रिन बिउटिफुल फ्लार्स होनानैसो होबावनाय दारि जेंगावल' नुहरबाय आं थैद बिदि जायो आं देखां देखाय होनबायबो स्रोब गोमोरबाय थोद फाग्लालै एखे औ मादै दासो खोरना होदों दे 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 जाखांबाय आंखि गुमै खावसे खना होनदों औ एस आदै ए बेयाव बिदिसो जाबाय होनबा मेदाम बिदिनोथारलै उफाय गैया लाब हरबाय जिमिया जिमि मा खालामदों ए ओंखाम जाबाबो बेना बिदि जायो आरो बैनाय खावसे होनदों औ जिमि आगै सना मा खालामदों होनदों जानो मेदामा मिनिबाय ओंखाम ओंखारथ'दा मानसिया नुजाब्ला लेंहर होनदों अ दे दे दं आब' सना ओरैनो होनदों अ दं आरोना मा ओंख्रि होनबा जिमि मेदाम मा खालामदों दा नों टफि उन्दैफोर होनदों आरोना जिमि आगै अ दे दे होनबाय लाब हरबाय नायलाय मा खालामदों आब' सना होनदों अ नोंलाय मा खालामदों होनदों आब' एस बेबो ओंखाम जाबायगोनलै माबा बेदर सुनो होनदोंमोन अबाव थांलायखो होनदों जानो बहा थांखो गेदेरफोर दांखो बुसि होनदों जोंहा थफि आदाया ओमफ्राय आंबो दं नै रुटि बानायदां जिमि आगै आदसा मेदाम रुटि बानायदों आदसा दे दे थफि उन्दैफोर मिनिबाय आरोना ओमफ्राय अ आब' होनबाय गेदेरफोर दांखो बुसि मेदामाबो मिनिबाय जिमेला सैलाबनाय मा संगोन होनदों बेनोथ' सना सना होनलायदों मालायसो औ मेदाम औ थफिया आलु फान्थाव ना दिं जिमि सना मैथा ना बेनिफ्राय इउनिफर्म दे गोथाव गोलाबनाय सैलाबनाय ए बेनिफ्राय इउनिफर्म दे गोलाव सैख्लाबनाय आदसा बिदिसो ए होनबाय मेदामा औ टफि नोंसोरलाय होनदों बेनोथ' टफि उन्दैफोर हनै मा होनदों बेनोथ' दं ओरैनो दं होनदों आदसा ओरैनो दं आरो मुला न'निसो सैलाबनाय मोनथ'वाखै र' होनदों ए मोनथ'वाखै आरो दाबो होनबालाय अ गोथावथ' होनदों अ होनदों आदसा मानो औ लालासो होनदों आदसा मेदामा मिनिबाय मानो मिनिखो एथ'बां कल फैदोंमोन बिबोनांनि गाला आदसा ओंखायसो बिराद गोलाव फरायबोबाय आं मा खालामदों नों होनना सोंबाबो होननानै सोंहरबाय खोन्थानो रोंला मा ओंख्रिमोन जोंना मैथा नासोमोनलै सना थफि आदा
नोंनि दारिखौ नुदां जेंगाव गावनो मोननैबो ओरै मोननै खर' देखायनाय नों बै मोनसे माबायाव लायदों थांदोंमोन नालाय मा होनोमोनलाय बिदिखौ बिउटियाव थांदोंमोन ना नों मा होनोमोन बिदिखौ बावबायलांलामासै आंहा मा होनोमोनलाय बिदिखौ बिउटि होलायलायनाय आरोना बेयाव दा थांनानै मोननै खाबाय ओरैबो खावसे ओरैबो खावसे ब्ला नुबाय आं दारिखौ आइया माथो दारि जेंगाव गाव नुलायल' जाबाय मोखां देखाय होनबा दारि जेंगाव नुबाय आं फाग्ला बिदिनो जायो दसेनो दोनबावबायब्रा नुस्लाबबावा मा रायलायखो बेदें बुदां जेबो मिथिला हमनो हायासै जि ज' ज' मानसि दावरावथारमोन थफि आदा थैगोनसै नुस्लाबासां बिदि जायो सोरबा मा खावनै खावथाम जायो सासेयाबो बै इमजिखौ होनानै बिउटि लागायनायबावसो दाना बै बिउटि लागायनाया मोनबा गाहाम सयथा गाहामबो जायो खर'आ बै मोनसे सिंगोलाबो मोजां नुवा आरोना लाइभनिया मोजां नुवालै लाइभनि बिउटिया मोजां नङा आरोना बै नों लायनायनिया बेना मोनसे मोजां नुवा बै आं गोथां दं मोनसेल' गलनो गोथां बेल' एसे साबजायो आरोना बिउटिया ओमफ्राय मा होनो टफि लाइभ होदोंमोन नामा होदोंमोन दहाय 5 मिनिटल' होदोंदां आं नायनायजों दारि जेंगाव नुनायजों ओमफ्राय स्रोब गोमोरबाय फाग्लासो बिदिनो जायो जिमि खम जारला नायलाय खम सैथा नङा मोखां देखाय आदा नायनो होनबाय आङो जेंगाव नुबाय स्रोब गोमोरबाय खम जारला मोखांल' नुखादोंना आयदै खम जारला आयदै खम जारला ओमफ्राय टफि लाइभ होदोंमोन नामा होनदों मा गल जाखो खारबाय नामा आदसा गल जादों खोनादोंना खोनायाखै खोनादोंना खोनायाखै कमेन्टार र' आं ओंखारना हाबफिनि होमबा कमेन्ट खोनायाखैबा आंनि कमेन्ट बारबाय सुनि नै बाराखैलै नै सना ओंख्रिमोन फाफि होनबायना एबार ना होनदों अबे कमेन्टआ थाबोखोलै मिथियो नोंना र' कल फैदोंमोन होननायखौ होनखांबायना नोंसो खोनायाखै थाबथानानै खोनायाखै आरोना नोङो फाफि र' होनदों दारि नुदों होनबा होनलायलायदों नायलाय टफिल बि होदोंमोन नामा होनदों मा गल गल जाखो खारबाय नामा होनदों अन दे र' होनदों जोंहा जिमिया दसे ओरैनो सासे नायदोंमोन सैलाबनाय होनदों ओरैनो नायलायदोंमोन आरोना बे लाइभखौ मिनिबाय आरोना जोंनाव मानसि जोबालै आजा गेलेफैनायफोरा होनदों गोरलैफोरसोमोन ना जेंजों जावजाव जि दावरावमोन आंनि कमेन्ट बारबाय सुनि होनदों आयै अहाय थाखो लाइक दान आजा जा खि गोजा औलै माथो होनबावनो फाफि दहाय नागेर आंनि बयफ्रेन्डनो रिप्लाय हरबाय नामा नों मानो होनदों हरबाय आं नों दानाखै नामा दानाखै र' आं दानहरदों आंनो दानहरफिनबाय आं गंसेजों दानानै होफिनबाय माबाखौ डाइरेक्ट डिलिट खालामबाय आं गंसेजों बैजों हरनायखौ आं बैजों अरिजिनेलजों दानहरदां दानफिनबाय आं हिन्जावानो बुरजाथार बेखौ लिरफिनदों खोनादोंना खोनायाखै
र' आं मोनसे लिरग्रोनि दे आरोना। ओइ माथो जायाब्रा। र' दे एखे। मा खख'राव जाखो आंलाय? दिसलाइकआव होनो गाहायाव थुनाय खालामसां। गाहायाव खनसे फराय होननानै। नाम्बार 1 फुल स्टप। फन फैनानै होनायानो थोद मासि अखाजेर लिरखाबाय आङो फन फैना होबाय। हामि नोंथ' नङाखै जाखोथाय गल गल जाबाय नामा? खम जालालै आं गाबनोसो ओंखारोलै बिदिबाथाय। खम जारला फन फैना होबावबायब्रा। ओरैनो जाखायाखै फनसो फैबावबाय जाहैदों। थोदस खम जारला माबा सिखारबावासै दा ओमफ्राय थाममेल लिरनायाबो। संगिता फैबावबाय ओमफ्राय। दानबाय आंबो होनदों फुङावसो लोगो मोनदोंमोन आं सना बेखौ लोगो मेदामाव लोगो मोननाया माथो चेनेल गैयाना बेना आइदिसो खोनादोंहाय होनदों अ नंगौना माथो कमेन्ट फराया सना गाला सनालाय माखि बुं हिनजावानो बुरजाथारना आंना ओंखायनो फिसाफ्राबो दुलि बाख्रि गंसे राजा माथो खालामबावनो आदा मालायखि होनलायथारदों अ गुमै खावसे होद गाहायावबा नेट नाङालै सना फन फैदोंलै बिनानावनि दानहरबायलां दिसटार्ब जायो दा हरसां हरालां गाबोन फुङाव हरसां मानो हरदों बे गय गंसे हरबानो जायो ओइ सैलाबनाय खारबाय नामालै होनदों जानो थब्ल' औवा हनै बैनाय खावसे माबा जामगाव नुदोंनो औ नुदोंथ' माखौ नुवाहो होनदों अ दारिखौ नुदों नों खोनायाखै होनबा अ गुमै खावसे ए आं नुवासां होनदों नैलै बेयाव लिरना थांसां दं आं सना होनदों अ दं आरोना दे बाद होदो गाला थाथों अ दे होमबा अके आं लिरला होमबालाय दे दा थांबाय नामा लिरलालां होमबालाय गाबोनफोर होगोनलाय दिना बेल' नङा मेरला सम दं नङा होमबा ओमफ्राय मा होनदों नोंनालाय गाव नंगौना मा नोंनालाय गामगाव नंगोना नङा नामा बैनाय खावसे होनदों जानो बेस्रा नंगौना नङा सोंदो मोजाङै गुमै खावसे होनदों मिनिबाय आं हनानै लायोलै होनदों आदसा हथ'वाखैमोन नामा नोंलाय फाग्ला नुजालायनायनो खम जारला नोंजों आंहा नायबाय दावराव दावरि खोनाबाय दे थफि आदा खनसे नायनोसै भिडिअ'खौ दे नायनो आं नोंखौ भिडिअ'आव था होनबाय खनसे ओमफ्राय माबा बै बिउटि प्लासखौ होबाय बियो मानसि खर'आ सानै नुजाबाय सानै बै खावनै थु हेड नुजाबाय आरो ना ओमफ्राय बेवहाय मोखांखौल' नुदोंमोन ना दारिया जांगाव नुग्रोबाय आं आदसा माथो दारिया एफा गोलाव नंबाय आं जांगाव बेखौ नुनाय लोगो लोगो स्राब थांबाय फाफिया गोमोरबायबो गैला सोंनाय लोगो लोगो गैला नुवासां दोनबायबो बिदि जायो नुस्लाबासां
बेखौ हवा होनदों आदसा हवा आरोखि बेखौनो नुदां बिदिसो जाबाय आरो थेवब्ल' आं थिननाया हास'बाय नामा सना हास'बाय आरोखि हास'बायलै नों नायगौमोन नामा नायनोमोन आरोखि बोरै नुबावो नोंलाय गाबोन नायदो दै दिनै बेदर जायोन आरो बैनाय खावसे लाहा जानो दिनै माबा नांनाय दंमोनथ' जाबाय आरोना दे जेबो नङा इसोरखौबो बारा फोथायजायालै जाख्रिबोसो बिमा बिफायानो इसोरखा गावसोरबो हरखादों बिदिनो जानांगौ थांनांगौ सिबिनांगौ बेल'खा मा बारायनांलायगौ गावसोरबो जायो गसायाबो जायो नङा होमबा बिसोरबो जानोसो थांनानै दं गोसोआव गोथार सानबानो जाबाय आरोना नोंबो सोंनो थिनलाय बावबाय गाला होनदों आदसा माथो खालामबावनो बेखौ हवा होनदों ए मानोथो हनांगौ फाग्ला औ गुमै खावसे बयलार एवदां आदसा बयलारसो ना होमबा सना सिंनिखौसो हां होनदों आदसा खम जाला फाग्लासो जागौ दे ए मा होनखोलै गोथाव एवदो बेलाहि होना होनदों अ आदसा औ नायगौमोन सना होनदों बेनोथ' नुवासैना औ गुमै खावसे एवगासिनो आं पुर्निमा हो पुर्निमायावसो जाया होनदों ए पुर्निमायावसो थब्ल' गाला होनदों मालाय एखे बुं मा जालायखो नोंलाय मानोथो जालायखो ए होननाय जादों आरोना अन गाला र' नायलाय फाग्लि थांबाय आरोना होमबा दिनै जैग्य' होआखै होनबा होनदों अ जानो आं खबर गैलालै आं हिनजाव लायागौमानि बेखौ गुरुथ' लालालै हिनजाव लायाबा गुरुथ' लायालां थफि आदा बेफोरखौ हिनजाव लाबासो गुरुथ' लागोन आं ओमफ्राय आंना न' सिङाव थांबा मानो गल गल जायो आं जि दुखु मोनोलै हाबाब रायज्लायनो सानबाबो रायज्लायनो मोना बायहेरायाव फैनानैसो नेट नांबाय खम जारला न' सिङाव खम जारला दाबा खोनादोंना थफि आदा खोनादोंना खोनायाखैलै र' होमबा आं लिरनोसै आं मोनसे है आखायाबो खम जारला खमायना
खम जारला। नेट नाङाबाथाय बिराद जायोलै। खोनादोंना आखि? अन गाला होनदोंमोन दा ओं दे। दिनै जैग' होआखै होनना होनदों आरोना। खोनादों आजा दे अन नै जिमिस नों फैबायना आखि दे थेंकिउ। बेस्थ'थार र' दे अन आलासि दं नामा फाफि होनदों आदा गाबबाय मानो सना मानो गाबखो नोंलाय? अके आं रायलायनो लुबैदों नोंजों सनि रायलायदो ना माथो रायलायबानो जाबाय माथो बेयावनो रायलाय। बेयाव रायलाय हायोना आखि माथो बादा दं सोर थिनदों बादा होनो दे रायलाय। ओमफ्राय आं रायलायनो लुबैदों नोंजों सुनि होनदों दे हा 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 मा सिरि सुनि सिरि नङाब्रा खोनायाखै? ओमफ्राय गुमै खावसे गाबबाय आरोना मुला फाजा साखिदों अ दे हेलौ होनदों आदसा नों बादा होयो फाफि हा दे रायलायदो बादा होआ आङो मानो बादा होनांगौब्रा दे रायलाय माखौ बादा होनांगौ जाखो आं रायलायनो लुबैदों नोंजों सनि होनदों नोंबा माखौ बादा होदों रायलायनो होआ दे रायलाय फाफि सनि नों बादा होयो फाफि होनदों आदसा होबानो जाबायना उम ओमफ्राय मा होनदों आं बादा होयो सोरनाबा थांबाय मोनलै अनजालु आगैया होनदों जानो मिथिया होनना आं सोर गाला होनदों औ एन्सारा सोर गारला होनदों बैखौ फरायदो आरोना नोंनो खनसे फरायफिनदोना नोंनो आंनि जिउनि सनाखा रावबो नङा होननानै नों लानाय जाबायब्रा बेखौ सोंथि ओरै फरायलाय आंनि गोसो आंनि मोजां मोननाया सोर नों मिथिफेराखै अब्ला होनदों आरोना सोंबाय आरोना बेखौ मिथिफेराखै अब्ला सोंबाय आरोना नोंनो आंनि जिउनि सनाखा रावबो नङा होनदों नों होननानै लानाय जाबायब्रा बेखौ अब्ला खनसे फराय होनबावगोमोन आं अब्ला गाहायाव खनसे फराय होनगौमोन आं नोंनो आंनि जिउनि सनाखा रावबो नङा होनगौमोन आरोना नों होननानै लागौमोन आरोना एन्सारा नोंनो होननानै बुंगौमोन नोंनो माने नोङो आंखौ नोंनो होननाय जाहैबायब्रा बिदि हेल' आगै होनदों आरोना थेंकिउ प्रिया बाजै थेंकिउ वेलकाम लाइक दन थेंकिउ केबि बाजैनावसो दंमोन ना नों दहाय ने ओमफ्राय अ अन होनदों जिमिया अन दे होनदों आदसा थेंकिउ थांबाय नामा जोंथिया हेल' मा खालामदों प्रिया बाजै मा खालामबाय दङ होमबालाय लिरनाया जायाखै बेयो थाब नायला बोखारफिनसै आं बोखारनानै गाहायाव लिरफिनसै आं अब्ला गाहायाव खनसे फरायहोनोसै आं अन होनदों आरोना सुद्रायफिनजायाबोब्रा बियो अ होनदों आरोना आदसा दे खि मास हा मास फायसे रे बन्धु होनदों आदसा फायसेरे बारु आचसा फायसे कि मास फायसे हौ रे बारु नंगौदां आगै जिमि होनदों आदसा जिमिनि कमेन्ट नुवाखैलां आब' अन दे होनदों नंगौदां आगै जिमि माखौ होनखोलै नों मा ओंख्रि आब' प्रिया होनदों आरोना जोंहा
ओमफ्राय बारु रे होनदों औ बारु मा होनदों केकि मास बारु होनदों आदसा बाबु बाबु आदसा बाबु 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 होनदों अ मा ओंख्रि आब' होनदों बारु नार्जारि आगै सङाखै होनदों आयु फ्रिया बाजै दाबो सङाखै आरो आदसा बाबुसो होनदों औ आइदै बाबुसो आइदै थफिया दा नंगौ बाबुसो थब्ल' गाला ला बुंदों औलै सना मा रायज्लायनो होनामोन नोङो दे रायज्लायदो नों मानो रायो होननानै थाखो राया दे रायलाय ओंखारबाय हा ओंखारबाय नां बाजै केनिफ्राय ए नोंबाजै केनिफ्राय ओंखारबाय आरोसा अ ओंखारबाय आरोना दे दे होमबालाय ओमफ्राय मा ओंख्रि संनो नागिरखो जोंहा फ्रिया बाजै नोङो मा ओंख्रि गुमै खावसे जा मुलानोलै मुला साखिदों खोन्थाखांबाय मा अहाय अहाय थायो नोङो खोनायाबो नामा फाला एथ' खोन्थाबाय दहायनो एल बि होनाया मानो बेरायो नों जाम्बा लै थोद होनदों बेरायाखैलै सना थोद बेरायाखै होनबायना बेखौ आं दहय नुदों आं एल बि फैयैनि सिगाङावनो दङमोन बियो जोंहा प्रिया बाजैया केबि बाजैनाव दंहैखायोमोन सानावनो दं आं फैयैनि सिगांनो दंखायो आं एल बि फैयाखै होनबा जोङो जोंहा माबानाव दङमोन ना खनिखा बाजैनाव दङमोन आरोना होमबा बियो बेयाव दंबाय थायोमोन नों फरायनायखौ खोनायासै खनि बाजैया खोन्थायाखै खोमा नोंनो होमबालाय एल बि होननाया नङालै सना बेरायालै थै नोंखौसो नागिरो आं एखमबा नुवाबाथाय मुला मुलि भाजिसो बैनाय खावसे होनदों आदसा दिनदां होनबायलै थैबायलै मालै जिमि मा खालामदों मा खालामबाय दङ जिमि मानो अन र' होनखो ओमफ्राय बैनाया हनै हेलौ हेलौ होनदों आदसा बैनाया अहा खारलाङा नोंलाय बिसालनाव थांदों नामा उन्दुनोसां दं आं दाहायसो ओंखाम संगोनदां ए माला संनांगौलै मोनाबाय माथो नोंसिना मोनायावसो जाखायो नामा होमबा आदसा दाहाय नेबावबायसो होमब्लालाय कबिथा थिखिनिथायालाय दहायनो दोनदों आदसा नंगौ आरोखि मिथियालां होमबालाय मा खालामदों नोंलाय ओमफ्रायलाय बिसाल ब्र'आबो दोनबाय सं अ मिथियालां ओहो थाङाखै रावनावबो गुमै होनदों अ नंगौना आदसा दे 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 मुखुत बसुमतारिया सोरमोनथाय बावलायलांबायलां थेंक इउ वेलकाम मुखुदा दहय सिगां फैदोंमोनलै आंनाव वेलकाम गोजोननाय थाबाय थ' थेंक इउ जोंहा सोरमोनथाय मुखुदखौ आं बावलायलांबायलै खम जारला मुखुत बसुमतारिया सोरमोन जाखो जिखुनु सिनायासां अब्लाबो जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना स' थेंक इउ नै जोंहा केबि बाजैया दोनमारबायना फैबाय हनै आदसा वेलकाम केबि बाजै स' थेंक इउ दिङा होनदों औ बाजै थेंक इउ ओमफ्राय मा ओंख्रि संनो नागिरखोलै आं सोंनो रोङासै दहाय नोंनि लाइफआव मिथिबायना सोंनो रोङासां रायलायनायनि इन्टारेस्टजोंनो सोंनो बावलायलांबाय आङो खम जारला मा ओंख्रि संगोन होननानै सोंनो रोंबावासां लाइक दन थेंक इउ जोंहा केबि बाजै आं रायलायला आयु जिमि मा होनो थोदस सिंखावरि बिदि जायो बैनाय दं हनै नाहरलाय गाहायाव माबा दिनै सिरि सिरि मोनदां आं होनदों अ जिमियाबो रायज्लायलानो ओंखायनो सिरि मोनदों थोद जिमि सिंखावरि खम जारला बिदिनो जायो रायज्लायद' थोद मा बबि बिदि जायो सोरबा खुगा थानानै ना बैनाय खम जारलालै आलु
खिबि बाजैया आलुल' फैबाय आदै खम जारला आलुल' आलु ओंख्रिया आदै बेस्रा आलुल' होनफैबाय बेस्रा अन्थाव बाथाव मा जाखो आगै जिमि सना जानो मिथिला रायज्लायहरद' एसे दहायनो दं दे दं दें हाय संदोंहाय आं एसारसो मा होनदों एसारसो होदोंमोन आगै होनदों एसारसो होदोंमोन एन्सारसो होदोंमोन होनखो ना माखो बुजियासां खिबि बाजै सरि दे अननानै निमाहा होदो मा ओंख्रिमोन गुमै होनदों आदसा नोंबो दासो सोंबावबाय दहायनो खोन्थादों आं थोद खम जारलालै मैथा ओंख्रि ना दंमोन आरो दहाय गुरहैनाय बिमा गुरहैदों बिमा बुरियानो मा होनदों अन थेंकिउ आं फ्रि टाइम मोनब्ला बयनोबो एलबि एलबि बेरायो नाथाय दासान्दि जोबोद बेस्थ' दं एसे बेखायनो बयनावबो बेरायथ'नो हायाखै लोगोफोर अ दे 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 प्रिया बाजै गोजोननाय थाबाय स' थेंकिउ अब्लाबो बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो फैनो हादों जोबोद जोबोद गोजोननाय मोनबाय आरोना स' थेंकिउ जायो बेनो गुमै खावसे होनदों अ जायोथ' आरोना मा एड्रेस जानाय नोंलाय हा मा इन्टारेस्ट जानाय नोंलाय होनदों आदसा खिबि बाजै खम जारला आदै आंबो रायलायला आइयै जिमि थांफु थिमि बहा गोमोरलांलायखोब्रा गां लानानै बिरलांलायबाय बे सिंखावरिया होमबालाय थोद बिदि जायो सोरबा सिंखावरि थोद बिदि जायो र' दा हाथर लानानै अन्थाइ लानानै थिङाव ग्रांग्रां गुंग्रां गांग्रां गुंग्रां होननाय खुबैगोन आं थांनो हायाखौ लामानिफ्राय खुबैहरगोन आं आयौ मा जाखो होनलायलायनाय होमबासो खारनफिनगोन बियो मिनिबाय खेबि बाजैया आदसा आंबो रायलाया होनदों आदसा बबि जाजोब्बाय नामाब्रा रायलाय दे जरा गोदान सनाफोर हा लागा जरा गोदान सनाफोर नामा ओइ लोगो होनदों औ फाफि दासो लोगो रायदावबाय नों दहायनो फैदों लोगो मिनिबायना आलु आइदै अन होनदों प्रिया बाजैया आदसा अन दङ आदसा दाबो बायोलां रायलायनो एक्सट्रा बयफ्रेन्ड गोनांफोरजों आदसा फैलाय जिमि हनै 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 ओइ आब' केबि होनदों आदसा दे लोगो आंनाव माबा मुलि होबाय थब्ल'आ आदसा आमाय थफ्ला मेंनो रोङि हो फामि सना खम जारला आयै बेसा मा जाबावगोन जाखो हामाहाय सना बिदि दागाब दा बुंना बिखाया गावो नोंबो बुजिना होनदों औ माथो आगै जिमि होनदों जोंहा केबि बाजैया ओमफ्राय आयौ लोगो मा बिलाइ होनदों बेनोथ' माखौ होनखोलाय जोंहा केबि बाजै बुजियासां दे होनदो आरोना सरमिला बर' आयु मा हरखो बेलाय फन रिसिभ खालामैखायसो मेसेज खालामहरबाय आगै अनजालु होनबाय आरोना औ बेलाय नाइस आब' कबिथा होनदों आदसा आगै अनजालु खम जारला मिनिबावबायसो आगै अनजालु भिडिअ' नाय होनदों अ नों भिडिअ' लाबोदों नामा गोदान हो नाइस नाइस होनदों आदसा नाइस होनबाय आरोना ओमफ्राय कबिथा बाजैया मिनिबाय मिथिला लोगो ओंखारनो हाला थब्ल' सनानि फानजारिनिफ्राय आदसा खम जारला थाला होनानै दोनबाय आं आलमारियाव ओंखायनो ओंखारजाला दा ओंखारखा अ होनबाय जोंना प्रिया बाजै थेंकिउ नायगोन दे आब' दहा मा होनो दाहाय दे होनदों अ दे दे नायना होबानो जाबाय सम मोनबा सम लानानै नायदो माया साखो दिंगा आइदै होनलायनाय होनदों आदसा मिनिनो हालाय लायाखै आं मिथिगौ ओंखायनो होनदों आरोना
माथो बुंबावनो आयौ लोगो होनबाय आदसा आयौ जाबाय। जिमिया थानो हालालै मिनिनाया थांगुथिमि सिंखावरि गोरान मिनिदों साला हाथफ्लाखौसो गब दौदोलै बारा मिनिदों बियो साला हाथाय नुजालायनाय सालाय गोजा गय जानानै मिनिदों पाप्पिया गावल' ज्रोम जानानै फैयो रायख'सा अके आगै अनजालु थेंक इउ स' माच होनदों जोंहा केबि बाजैया माबा माबि सायो बेना आब' कबिथा आइसोर फैनाय नोंगौथ' माथो बुंबावनो आरो लोगो आंखौ बख'दो फानजारिनिफ्राय ओइ गवा थाला साबिया आंनावसो दं मिथिग' हमजारला ओमफ्राय मिनिबाय जिमिया थोद र' गय जानानै मिनिफैदोंना नों फाफि जिमि गावल' ज्रोम जादों बियो आलु आदै ओइ केबि बाजै मा आलु अनर' देलै सना दे अनर' होनदों दे अन फाफि ओमफ्राय मिनिबाय आलु होननानै जिमि मा ओंख्रि दाउदै जिरख'नाय रुख'नाय गोमो होनदों आदसा बेबा माबुसथु मिनिबाय आलुल' नामा खम जारलालै मा होनदों खि आगै ओंख्रिया मा दिंगाया आलु जाखोमोन आन्दायबायलै केबि बाजै बेस्रा प्रिया बाजैया गैलाय आलु आनै आलुल'सो नामा थोद खम जारलालै आलु फान्थाव ना गोरानसो होनदों औ जिमाया दहायनो खोन्थादोंमोनथ' आइसोर थामनेला गुमै होनदों औ बैनाय आइदै नायदो आरोना नंगोना नङा होनदों आरोना ओमफ्राय नाइस ओंख्रि जिमि गोथाव होनदों औ गोथावथ' नोंसोनालाय होनदों आरोना मा गेस गैयै कमेन्ट फरायखो गुमै होनदों आदसा गेस गैला आरोना सोनांसिगोन र' होमबा गैला मा ओंख्रिया मासि मा होनदों मा ओंख्रिया माइस जायो होनदों आदसा माइस जायो बुजायासै आं केबि बाजैया मिनिबाय पाप्पिया मिनिबाय औ आब' केबि होनदों आं आयु दिंगा बिदिसो आरो होनदों आदसा माखौ होनखोलै आं मिथिया जिमि खबर गैया आंना मोनजाबानो जायो दाहाय मोनजायाबाबो मोनजाबा खिन्थागोन दे होनदों अ मोनजाबासो खिन्थागोन आगै जिमि होनबाय आरोना जोंहा केबि बाजै आलु फान्थाव होनदों औ गोथाव दे होनबालाय जिमिनि ओंख्रिया मा मिनिगा सिनो आब' केबि आलुनो ओंखायनो मिनिदों मिथिबायना जेबो कमेन्ट हराखै मा ओंख्रि सोंबाय आलु होनना खोन्थाबाय थाबायब्रा जिमि नों मिथियाखै मा ओंख्रि होनना सोंबाय नालाय आङो ओंख्रियानो आलु नालाय आलु होनबाय आरो माथो दंबावो आलु नालाय आलु ओंखायनो आलु होननायखौ नुवाखै खम जारला आलु फान्थावनो आदसा दिङाखौ आगै जिमि होनदों दिंगाखौ आगै जिमि आलु फान्थाव दे गोथाव ओंख्रिया अके होनदों मिनिबाय आरोना आलु फान्थावल'सै आरोखि र'दे सनाफोर होनदों जोंथिया थांबाय नामा फा फिसा आलु फान्थाव मानो सोरनाव थांनो आलु फान्थाव हाय आलु फान्थाव गैया ने थोद नंगौथ' आरोना आदसा आलु फान्थाव आलु सिरि था गुमै होनदों आदसा आब' केबि खम जारला मिनिबाय होख्लायबाय आलुहाय आलुसो होनदों अ ओंख्रियानो आलुब्रा आलु जिमि बुजियाखै नामा ओंखायनो आलु होनफैदों एलाय दाबो आलु होनदों बुजियासै ओंख्रियानो आलु गोजा बद होखादां आजा दे थेंकिउ वेलकाम गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंना
जयन्त बर' सफैनो हादों। थेंक इउ वेलकाम साइड इम'जि थेंक इउ। हाय हेल' एभ्रिवान। हेल' हाय हेल'। जोंहा मा होनदों? सैलाबनाय ओंख्रि आलु फान्थाव होनदों। सायो मा होनदों? सायो मा होनदों? सायाव मा होनदां? होदों सायाव मा होदों? बैयो नाहरदो। नायब्लानो जाबाय आरोना। फान्थाव होनदों आदसा होनदों आलु फान्थावल'सै नामा ओंख्रियानो खम जारलालै। आयु आलु होनदों आब' केबि आलु फान्थाव होनदों आदसा जोंथिं ओंखाम जाबाय नामा नै बेखौ होनदोंना। आलु फान्थाव होनदों आगै जिमि थांबाय आरोना कमेन्टआ श' जायाखै नामा ब्रा खोन्थाहरथ'। कमेन्टआ श' जायाखै नामा? सैलाबनाय नों सायाव ना सिङाव थायो होनदों जानो न' सिङाव ना बाहेरायाव थाय ब्लु खालाम होनदों दे आदसा जागोन दे। दे लोगो खालामलायदो आरोना सोर सोरजों लोगो जायो अननानै लोगो जालायब्लानो जाबाय। थेंक इउ गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय जासिहर निफ्राय गोजोन मोनाबिलि समाव नोंथांमोना बयबो फैनायनि थाखाय आंबो जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों। स' बिनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय। लोगोसे लोगोफोर गैलायाब्ला गोदानफोर लोगोफोर दङब्ला थारैनो बर'नि आंगो थैनि होननानै बयबो गावजों गाव लोगो जालायगोनखौ आं मिजिंथिदों। स' लोगोफोर जोङो लाइभ स्ट्रिमावहाय अराय सम लोगो मोनलांबाय थागोन आरो बिदिनो लाइभ स्ट्रिमाव थांनानै थायोब्ला अराय सम नोंसोरजों लोगो आं आसा खालामबाय आनान गसाइनिसिमबो बयनिबो इउटुब आरो गासैबो सुबुंनि जिउ सानस्रिया मोजाङै थाबाय थानो हागोन मिजिंथिबाय आनान गसाइनिसिमबो। ओमफ्राय जोंहा बिदिनो लोगो मोनलांबाय थागोन आरोना मा होनदों हाय होनदों आरोना अके दे लोगो खालामलायदो आरोना सोर सोरनो नांगौ लोगो नङा होमबा गोदानफोर दङब्ला अननानै जयेन खालामनानै लानो हागोन। ओमफ्राय मा होनदों दासो फैदों हां थब्ल' मा खालामदों होनदों जोंथि फैबाय थेंकिउलै जोंथि सना गोजोननाय थाबाय। ओंखाम जाखांबाय नोङो आं नागिरबाय थादों गाबज्रिबाय थादों थांबाय नामा साननानै गैया कमेन्टआनो गैया। लोगो अन दोनना खामानि मावदोंमोन आं मानसि दं सांग्रिमा बिलाइलायबावबायसो। ओमफ्राय जोंहा जिमि हेल' हाय गग्ल'स होनदो आदसा नाङा होनबाय आरोना जिमि फल' बेक होनदों जिमि नै जोंहा फल' खालामहरदो आरोना जोंहा जयन्त बर' आदाखौ गोजोननाय थाबाय बा जयग' होनाय बायदि बुजायखो आजा होनदों हा बा जैग' होनाय बायदि बुजायखो आजा होनदों आदसा नंगौ अके लोगो होनदों आदसा जिमि अके होनदों आरोना अके मा खालामदों ओमफ्राय जोंथि सना नों हा बुं दे खोन्था बयनोबो खोन्थाबानो जाबाय आरोना गोसोनि साननायफोरखौ स्रां मोनलायलायदों बयबो अब्लाना मा होनदों साब खालाम खानाय जाय जयन्त होनदों आदसा मालानिफ्राय लोगो जालायखो होमबा दे थेंकिउ होमबालाय जोंहा जिमि थेंकिउ स' माच। ओमफ्राय जयन्त आं नोंखौ दाखालिनो साब हरदों अननानै भिडिअ नायना बेग हरफिन होनदों दे जयन्त जोंहा समायना नार्जारिखौ लोगो खालामनानै होदो आरोना थारैनो बेयाव दहायसो भिडिअ होदों अननानै जयेन खालामनानै होबानो जाबाय नोंथाङा थारैनो रिटार्न मोनफिनगोन। ओमफ्राय जोंथि गोबाव मा होनदों जोंथि गैयाबाव खोमसि ना नों थब्ल' सनना होनदों हा जोंथि गैयाबा खोमसि ना नों थब्ल' सना जोंथि गैयाबा खोमसि आरोना नै दाबो खोमसि जालायबाय आरोखि दहैनो नागिरदोंमोन आं जोंनो थाखाय स्रांनो बाबायला बायला होनदों नों थांसै आरोना दे बाय बाय स' थेंकिउ गोजोननाय थाबाय रोजा रोजा साबायखर गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो गोलाव सम बिबुंथि होनायनि थाखाय स' थेंकिउ थफि आदा स' थेंकिउ स' माच बाय बाय। बाहेरायावबासो नेट नांलै आंना जिमि बायबाय हरबाय आरोना जोंहा होमबा दं सना आं दे नों ओंखारदों आरोखि होमबाला
मा होनदों आब' एस होनदों जोंहा जिमिया दहाय ओमफ्राय बाय बाय होनदों आरोना थफि आदाखौ ओमफ्राय केबि बाजै मिनिबाय आरोना समायना नोंनि समायना आंनि उनाव दंखायो होनदों अ दंखायो आरोना आदसा दे बिदिनो जयेन खालामलायदो टफि थांबाय आरो आदाया ओमफ्राय मिनिबाय गुमै खावसे थेंक्स इउ स' माच खना होनदों आरोना अके मिनिबाय जोंहा केबि बाजैया थेंक इउ केबि बाजै थेंक इउ स' माच ओमफ्राय मा होनदों अ थेंक्स इउ जयन्त आदा अके ओमफ्राय मिनिबाय माथो गाबबाय खनि बाजै नों मानो गाबदों र' सना अन दं दे ओंखाम संनो होनदों अ दासो दे दे संबानो जाबाय आरोना होमबालाय नाइस होनदों आदसा थेंक इउ जयन्त आदा गोजोननाय थाबाय ओमफ्राय केबि बाजै हाय होनदों आरोना ओमफ्राय आगै जिमि सना ओंखाम संनि आं र' होनदों अ दे संबानो जाबाय आरोना ओमफ्राय अ होनदों आदसा आंबो थांसैना आङो बाहेरायावसो दंफैयोलै ओरै गुसु जाबाय आथिं मुजा गानाखैलै आं दिनै आथिं मुजा गानाखै नामा नोङो केबि बाजै ओंखाम जाबाय जोंहा थफिग्रा मादैयाथ' दहायनो साहा खिदोंमोन खोमा ओंखाम जानोसैनो बियो थांबाय बहानि होनदों आदसा आङो ओमफ्राय नोंथाङा बहानि जाखो गोजोननाय थाबाय आदा नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो साबायखर बावदों बहानि जाखो आदा नोंबो सिनायथिखौ लाखिनो थाखाय गुरै खावलायबाय ओमफ्राय आं र' दानो आं ओंखाम जानि र' दानो दादोन अ दानो दादोन दे आदसा दे दे जागोन दे वेस ओंखाम संदोंनो बियो बाय बाय अल गाइस होनदों आदसा दे केबि बाजै थांबानो जाबाय आरोना बाजाराव दासो थांनादों आदसा दे थांदो बाजै बाजाराव एफा मोनायावसो बाजाराव थांनांगौ बाजै ना उफाय गैया माथो खालामनो संनांगौ जानांगौ उफाय गैखाया ओमफ्राय नों थाङा नोंथाङा बहानि होनदों अ बाय बाय होनदों आदसा दे बाय थेंकिउ आदा गोजोननाय थाबाय गोजोननाय थाबाय आरोना थेंक इउ स' माच कमेन्टआ स' जायासैलै रा बे गाला सना बुं फैबाय ओंखाम जासां जा दे जादो आदा जादो माथो अ आंना मुजायाव अहायमोनथाय ओंखाम जासां आदा ए मुजा बायहेरायावसो र' मानसि दं बेखायनो बारा कमेन्ट लिरनो हाया जादों अ आदसा मा होनदों फामि जिमि आगै थांबाय नामा हो ओंखाम जाहैदों ओंखाम जाहैदों बेयो ओंखाम जाहैदों जिमिया दे नों खोनायाखै ओंखाम जानो थांदों ओंखाम जानो थांदों
नार्जारि 2,100 मुखुदा सोरमोनथाय हामि गल गल जादों नामाब्रा मानो ओंखारलांखो हामि मानो ओंखारलाङा अबाव थांखो नोंलाय ओंखारलांदों नामा नोंलाय माथो नुवाखै 0 जादों फामिया ओंखारलांदों जिमियाबो दादनथ' होनलांदोंमोन ओंखाम जानो दानो दादोन होननानै बुंलांबाय बियो बेलाय कमेन्टआ थाबथालायबाय बे र' आं श' खालामना अल मेसेनाव थुनानै श' खालामना नै माथो गैया श' जायासै नामा नोंनि लायरायनाया बिदिबा सातथाल'नो जादों टाइमाबो जोंहा केबि बाजैया सफैदों गोजोननाय थाबाय मामोनलाय केबि बाजै हेलौ वेलकाम केबि बाजै थेंक इउ स' माच हेलौ होनदों आरोना वेलकाम मा खालामदों केबि बाजै बा साहा लोंनाया गावहा जा गोथाव लोंखादों दहाय गाइखेर साहा ना मामोनलाय केबि बाजै नों लोंनाया साहा लोंदोंमोन ना दे केबि बाजै नों साहा लोंनाया गाइखेर साहा ना मामोन दहाय जा गोथाव लोंदों माथो नोंलाय जा गोथाव लोंबाय मालाय आंबो बिदिनो बिराद लोंनो लुबैयो गुदुं बाथाय आंबो लाल साहासो लोंनो था सोमलि रुनानै जाबाय आं खामानि मावदोंमोन आं मा ओंख्रिलै खनि बाजै मा ओंख्रि बिलासि मेदाम फैबाय आब' के हाय होनदों मा ओंख्रि होनदों आंहा जानो नों बिजों फैलावबाय आरोखि होनबा जोंथि बेजों फैबावबाय आरोना आदसा दे लोगो मोनलायनांगौना ओंखायनो फैबाय थेंकिउ गाइखेर साहासो मालाय गुदुं गुदुं लोंबाय लाभ हरबाय सिस्टार हाय होनदों लाभ हरबाय आरो ना मानसिफोर बहा खारखो खना गाला होनदों दङ खारबाय बैनाय अनजालु ना थफिरा मादा दं माबा दं मा होनोमोनलाय जिमि दं जिमिया ओंखाम जादों दोनथ'नाङा दै होननानै गालांबाय आंखौ दोनथ'नो नाङा होनलांबाय बोरैबा आं ओंखाम जानि र' दोनथ'नो नाङा होनलांबायलै बेस्रा गोबाव सम थाथारबाय बियो मानसिफ्रा बहा खारखो खना होनदों
दहायनि दालि जहल आलु मुला लाब्रासो दं। गुदुंल' खालामनानै जादोलै होमबालाय बाजै टेनसन गैया। गोजां बोथोराव गोथाव जायो। बेनो गुदुं गुदुं संनानै जादो। माथो ने गुदुं गोजां बोथोराव गुदुं गुदुंसो जानांगौ। गोथाव बेनो आब'खे होनदों। गोथाव नै जिमिया माबा होनलांदों र' जिमिनि कमेन्ट फरायदां मोनसे। मा होनदोंमोनलाय जिमिया आब' एस थांबाय नामा होनदों दहाय सोंदों आरोना। ओमफ्राय उनावहाय नुबाय मा होनलांदों बियो बोरो अहाय थालांखो बेनालाय। मा होनलामोनथाय थालांबायसो नामा। आं ओंखाम जानि र' दानो दादोन दे होनलांदों। आं ओंखाम जानि र' दानो दादोन दे होनलांबाय आरोना जिमिया ओंखाम जाहैदों। ओमफ्राय ए सिस्टार होनदों आरोना जोंहा खनि बाजैया। जायाखैना होमबा खनि बाजै नोंबो ओंखामखौ ना? ओंखाम जायाखै आरोना होमबालाय दाबो। गुदुं गुदुं जानांगौलै ना मा होनो? साथामल'खाना खनि बाजै नोंसोरना ना उन्दैया जानो रोङाखै? खनि बाजै उन्दैया जानो रोंबाय ओंखाम? थब्ल' थुदो आब' बिलेसनाव आदसा आं दासो होदों खनि बाजै। बोरै थांबावनो आंलाय आं दासो होदोंलै बाजै सना। मा जाबावगोन जाखो होथोंसै दे गाव होथोंसै। दिनै थांनो हायाबा दा दोनाब्ला थांनो हागोन आरोना। ओमफ्राय आं दोनदो होनबालाय नोंखौ आं दोनदो बुंबालाय नोंखौ होनदों आदसा दोनसैब्रा होमबालाय। होमबा दोनसां नोंखौ होनसै होमबा दोनसै आरोना। दे होमबालाय। जायाखै दाबो होनदों उन्दैजोंसो साथाम जायो नङा ओंखाम जानायखौ होनदां जोंहा उन्दैजों साथाम जायो ओमफ्राय उन्दैया ओंखाम जादोंना जायाखै होनदां ओंखायनोथ'। उन्दैजों साथाम नालाय ओंखाम जायोना जाया साथाम नामा जानाया होनदां ओंखायनो। जानांगौआ साथाम जायो होनदों जानो रोंबाय नामा होनना सोंदां। ओंखायनोथ'। नोंबो दासो होदों आरो थब्ल' नों माने बिसोरखौ रेलगारि बायदि लाइन लाइन दं नालाय। आं बोरै होनो खनि बाजै गाज्रि मोनोना मानसिफोराहाय। रेलगारि बायदि बिदि लाइन होयोब्ला बेनाव खारलाय खारसै। सोरबा सोरबा गाज्रि मोननोसै होमब्ला बोरै बाजाब होनांगौ होनबा नङा होमबा? बेनिखायनो आरोखि। ओमफ्राय मा होनदों होनदों। ओमफ्राय सिस्टार मा ओंख्रि होनदों बयलार आलुनो बेनाबो। दोनदो गाला होनदों दोनसै दे होमबालाय। दोनसै आं फाग्ला होन नों क्लास 4 फरायनाय ओंखाम जाया जायो नामा? जाया जायो सोरबा आंलाय बेखौनो उन्दै नंदों आं भिडिअ'खौ नायदोंब्लाबो आं खेल लायाखै आरोना। ओंखाम जाग्राखौसो सोंबाय नालाय ओंखायनोथ'। दे थिगैनो दं खनि बाजै। गुरले हंले राखावसि दाउ बिमा फाफि सुनि मोदोन सैमा आथिं दिनैसो जा मोजां नुबाय आं नोंखौ आइयो खनि बाजै। नायनो होननानै आफस'स थाखाथारदोंमोन आं फेस लाइभआव नुबाय दिनै भिडिअ कल बायदि स्रां मोनलायलायदों फाफिखौ दिनै नुमारबायसो। गोसोखांबाय थायो एल बि फैदो होनबाबो फैया सुनिया दिनै होदों होननानै ब्लद फैबाय आं। गुरब्ला नुहैबायबो फाफिया उनाव साहा गुदुं फुदुंनानै हरबाय। गावल' लुबैथि लोंबाय थोदस। आंहा आरो लाल साहासो लोंनांदों। आब' खनि आदुन
थारुन ना बयलार एवदों आदसा गोथाव दे एसे सिथारदों दोना गाला ओरैनोसो होनदां आदसा फाफिया माथो नोंबो एलबि आब' जुमुनानाबो एलबि दाना गुमै दाना ओमफ्राय आंहा बबेयाखै आंहा बावाखै गुमै दि क'क्राझाराव मैया थांबाय दिनै फैबाय गुमै दिनै बा थानो साव दिनै बा 5थायावसो फैदों दरमिरानि आदसा दे जों बेखौ मैयाहाय नागिरबाय थादोंमोन बहा थांखो होननानै रावनावबो फैयाखैना मा जाखो बेलाय होननानै नागिरबाय आङो गैया सोरनावबा नुनाय बायदि मोनदोंमोन आं ओमफ्राय सोरनावबा दंमोनगोनलै उनाव दंहैयोमोन नामा नुनाय बायदि मोनदां दे फैबाय आरोना आदसा थेंकिउ जोंहा दरमिरानि वेलकाम गोजोननाय थाबाय आरोना गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो फैनो हाबाय गोजोननाय थाबाय आब'के जाम्बालै खनाया होनदों आदसा नङाथाय माथो दै गांदोंमोनलां गोसोआव लोंलालां लाइक होफैबाय आं गुमै दे मा खालामदों उन्दुबाय नै जोंहा दरमिरानि उन्दुबाय दङ नोंसोरजों दसे रायज्लायनोसै होननानै फैबाय अन दं खना दे ओंखाम संदों नों होनबा ना ओमफ्राय हाय आब' समायना सना मा खालामदों होनदों ओंखाम संदोंदां नुना माबायदि नुखो पापि आंखौ पापि एथ' गोबाव जाबाय नुनो नायनो हनै समा बारबोजोबबाय बिराद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो आङो नोंनाव फैबाय गुरब्ला नुजाबाय हनै पापिया जा मोजां न'खराबो सुनिया साल्ला न'खौबो नुबाय जायगाखौबो नुबाय नाथाय हासबेन्डखौबो नुवा गथ'खौबो नुवाखै आरोखि जिखुनु गावल' ख्लेब साहा लोंबाय हारसिङै रायखसिया साल्ला साहाखौ गोथाव फुदुंनानै गुदुं बुदनो साल्ला ओमफ्राय मा होनदों गुमै आंनि बिगुमै क'क्राझारमोन नै एमबि थांबायलै क'क्राझारावसोमोन गुमै आं मोसानायाव आब' कबिथा नावसो एलबि हाबदों मैया कबिथानावसो हाबमारदोंना नोंमारगौसोमोन बेनावनो मोन ने गुमै दिङा आं बाजै उनुनाव हाबनो मोनफेराखै गुमै आदसा माबानाव बैनाय अनजालुआ मैया जि गोबाव होदों 1 घन्टानि बारा अनजालुआ बेयावसो दंमोन उनुआबो ओमफ्राय मा होनदों गुमै दिङा मा दरमिरानि बुं दे ओमफ्राय फेस नुवा आं माथो देखाया गावहा गुमै दिङा होनदों आदसा नों फेस नुफेराखै आरोना र' देखायगोन दानो देखायथ'वा आङो दे नोङो मालाबा सानाव हराव नुवालै आंखौ खोमसियावसो दं नालाय आंखौ नुवा आरोना ओमफ्राय साइस नंगौना नङा आं बुं माबारदों थै नों साइस गैया जायो पापि सुनि गावदां गुफुरफुरनो साला गुफुर गावदांदांनो साला मोदोमा जिराफोर साला बिराद मावथिखा ओंखायनो बिराद खामानि बोलो हायो साला नोंखौ बुंथावजाया बेयाव र' मालाबा नोंनियावनो बुंहैगोन आं साला बुंथ'ला आं दे नोंखौ र' नों सोंबावदोंसो साला नायबावगौ सानलायलायदोंमोनलां आंहा आरो टाइमखौ मोनासै मोसौलायबाय माबाय
आरो लोगोसे एमबियाबो थोआ। मा होनदों? ओइ औ गुमै मोनायाव बेनावल' हाबनो मोनबाय आं गुमै दिङा होनदों। दे जायो जेबो नङा। बेनावबो दसे मोनदों मैया गुमै दिं बिसोर सानैनावल' मोनायाव हाबनो मोनदों आं गुमै दिङा होनदों। बैनाय अनजालुनाव होद बोरैबा थारलै कमेन्टआ। दे जागोन दे गुमै दिङा होनदों। लाब हरबाय आरोना ओमफ्राय बुं दानो मा बार होनदों पापि साल्ला आंनि एलबिखौ चेक खालामलाय बुंलां नोंनियाव आंनि लाइभखौ चेक खालामग्राबो दं ओंखायनो बुंलां दे ससेखौ बुंलां आब' समायना सनाया मा खालामदों दे होनदों जानो बेस्थ'लै बियो बिराद बेस्थ' मा बुंबावनोब्रा बेखौलाय बेस्रा थांलाय फैलाय माखु सि दानाय बायदि खारलाय मालाय दलद थानो मोना बियो पापिया। बुंना लादोलै जाम्बाखि होनदों। आदसा माखौ होनखोलै बेलाय दंफैयो मा पापिया ओंखारनानै हाबफिनखो ना माखो बेलाय साला बुंना लादोलै जाम्बाखि होनदों पापि। र' दे थब्ल' होनदों मा जालायखो नोंबो बिरनोसैलाय होमबा गां रज'लायबाय फानजारनिफ्राय। औ गुमै आं आदा अनजालुनि एलबि जोबसैबासो टाइम मोनना हाबफैदों आं गुमै दिङा होनदों। बिदिसो जादों होनबा आंखौ गिनाङा बुंना ला होनदों। आदसा नोंखौलाय मानो गिनो नों फैलायबाय आइदि लानानै माजों फैखो नोंलाय र' नों सोलायदों ना मादों आदसा सोलायनांला बिदिनो थादो दे साब मोननो हागौ गोदानफोर फैयोब्ला ना। ओमफ्राय ओइ आब' खनि सना माइनाव अखि मा खालामदों नों होनदों जानो सोंनो बावबाय आंबो। ओमफ्राय आगै दरमि अन दं आं होनदों नों गाबज्रिनायखाय फैबायलै जोंहा दरमि रानि जोंथिया माथो बुङा अब्ला नों होनदों। आदसा र' बुंगोन आं नोंनि एलबियाव बुंगोनब्रा नों होबाय थादोल' दिनैल' रायलायाना माखासे बाथ्राखौ गोसोआव मा बुंगोन होननानै साननानै नेनांगौ आरोना होमबासो गोसोआ माने बुंसै माने बाव फैगोन आरो रायलायनो गोसो जायो होमबासो पापि। ओइ दे आब' समायना सना माइनाव होनदों दे होनदों। आदसा दे गुमै दिङा होनदों लाब थेंक इउ ओरैनो दं दरमि आगै होनदों। आदसा ओंखाम जायाखै आरो होमबा मानोथो बुंनो गिखो एलबि चेक खालामग्रा दं होनना बेखौ होनदों आरोना मानसिफ्रा चेक खालामदो जोंथि बुंजालाबायला दानि जुगाव। आब' मोजां दे खनि होनदों लाब इम'जि मोजां दे गुमै दिङा होनदों। दे बुं दानो नङाब्ला रायलायला आं आइसोरखि नङालै सना नों मानो बुजियालै मा ना सिस्टार होनदों मा बुंबावनो नोंखौलाय र' बुंगोनब्रा सना आब' के जा गिख'बाय आं दै गांबायलै मिथिबायना जोंथि लाबो दै गुदुङा गुमै दिङा फुङावल' माथो ओंख्रि जायामोन गुमै दिङा होनदों। जोंना फुङाव थारुनसोलै भिन्दि भाजासोमोन जिमि फुंनिया माबा दरमि रानि ओमफ्राय दानिया मैथाजों नासो जोंथि सना नों खोनायाखैमोन नामा नोंखौनो गिदों दां सिस्टार होनदों आरोखि। आदसा मानसिफ्रा एलबि चेक खालामोलै दाना बुंदो गाला होनदों। आदसा दे बुं दे थब्ल' ना आब' के होनदों मिनिबाय पापिया।
आलदानो गुमै ओहो खोनायाखैमोन आं गुमै दिङा होनदों आदसा खोनायाखैमोन आरोना दा खोनाबाय होमबालाय आं दै लोंहैग्रोन दे फामि सना खनि बाजै सना ओमफ्राय जिमि रानि सना आङो दै गांदोंलै दे इमान गारां फेरबाय रायज्लायनो हायाखै बोरैबा मोनदों थारुन जावनायावबो दहाय बारियाव थांदोंमोन आङो थारुन जावहैदोंमोन नालाय बारियाव थांनायावहाय दै मोनलोंफैयाखै आङो साहासो ग्राव लोगोनो साहासो लोंफैग्रोबाय बुंनाङाबा आं रायज्लायला आयु मानो बिमा फैदों आं खामबाय दा गुमै खोनाबाय आदसा नुबाय आब'खे माबायदि बे बुङा होनदों बुंगोनलै र' सना मानो मिथिया नोंलाय सनालाय एखे फामि सना र' आं दै लोंग्रोनि दे एखे दे सना जोंथि दै लोंग्रोनिलै आं ओमफ्राय खनि बाजै दै लोंग्रा दे लोंहैदो गुमै दिङा गारां थजेब जादोंलै लोंसां औ लों होनदों औ सना बायहेरायावलाय बिराद गुसु बायहेरायाव खम्बल खानांसिगोनलै गुसुथार
बिराद गुसुलै बाहेरायाव मा जाबावगोन जाखोसै। जानांसिगोन नामा जिरायनोबो बायोलै। गुसुसो बार बारबावबाय नामाब्रा। जोंहा अबाव थाखो कमेन्टआ हैदो गुमायदिङा औ लोगो होनदों औ लोंबाय आरोखि लोंनानै फैबाय ओमफ्राय लाब नायहरबाय आरोना आदसा आगै धरमि सना हाया जादों औलै सना नोंनालाय एसे फैयोबालाय माथो खालामबावनो बिराद बेस्थ' जायोना आलासि फैबा ओमफ्राय नाहरखोमाबाय होनदों अ आब' सना माइनाव जेबो नङा आब' समायना सना माइनाव खि आंनि बिब' होनदों औ लाभ हरबाय मोजे थेंकिउ ओमफ्राय लाभ सना लाभ अके औ आब' सना जेरै ना मोरै सिथा ओमफ्राय जोंहा लाब आगै दरमि सना होनदों ओमफ्राय लाब औ आब' सना माइनाव खि आंनि बिब' सना माइनाव होनदों औ थांबाय नामा सना दरमि रानि आगै धरमि सना मा ओंख्रि होनदों जानो हरबाय जोंहा धरमि रानि ओमफ्राय नै बेजों फैबावबाय आरोखि ना आदसा ओंखायसो खोनायाखै ओंखायसो सासेल' देखायदों थांनायखायसो सना भाबि सना लाभ हरदों अके थेंकिउ सना ओंख्रिया आब' ओंख्रिया आब' ना फाजा आरो लाब अमा बैसाखौ हा बैसाखौ अमा फिसाखौ बावना जाफ्लांबाय जोंहा हा माखौ ए दिनै अमा बैसाखौ जेलाय जोंथियाबो जाफ्लांबायना बेदर जाबायना ना फालिखाया नामाथाय जाखायो आब' ओंख्रिया ना भाजा आरो लाफासोमोन आब' अमाबैसाखौ बावना जाफ्लांबाय जोंहा होनदों औ दिनै अमाबैसामोनथ' मानो गियो आंखौ एथ' आं बादा होआना जेबो सना आं गियोलै नों आंखौ गारनो नागिरो बिराद गारनो नागिरहां जायो नों आंखौ ओंखायनो आङो गारजानो गिबाय आं नोंखौ मिथिबायना आलदा जाजानो गियो आं नोंखौ मिथिबाय नुवाखै कमेन्ट हरो नोंनाव साथाम होननानै लाखाबावबाय नोङो दहाय साथाम जाबाय आं होननानै खोन्थाबावबाय नोङो बिदि होननाया आङो जेबो सानाखै आरोना लानानै फैसाबो बिहर होनदों औ लोंखांबाय गल जादों नंगौ बेनो औ आगै धरमि सना होनदों अ आब' सना माइनाव खि आंनि आइदि नामा नों बे आब' सना माइनाव खि होनदों बेनि अ आब' सना माइनाव खि होनदों औ गुमै जोंहा जाफ्लांबाय फुंनिफ्रायनो गुमै दिङा होनदों अ दे जेबो नङा आं दहायनो बुंदों आरोना इसोराबो बिदिनो आरोखि जानायखौ जानो आदार हरखादों नालाय ओमफ्राय मा होनदों आं जायाखै आं अमाबैसायाव जाखायो आगै पुर्निमायावसो जाया आदसा औ आब' सना माइनाव खि आंनि बिब' होनदों अ आब' जोंहा जायामोन दिनै जाफ्लांबाय आब' सना माइनाव खि बिब'आ बावना होनदों नों साननाय बायदि नङा थेवब्ला आं रावनिबो नाम्बार लायाखै सना आदसा सना सनालै नायलाय माबा फैलायबायलै ओइलायथो 50% थांबाय आरोना आदसा 50% थांबाय
ओमफ्राय मा होनदों औ औ गुमै दिङा होनदों लाइभ हरबाय ओमफ्राय नों आब'खेनो मा बुंनो नागिरा बुंदो थब्ल' नों आदसा नों बेखौ गोसोखांबाय गोजौथारलै नों होननो नागिरदोंमोन आं गोजौ गुफुर गावदांदां राफोद होननानै बुंनो नागिरदोंमोन आं नोंबायदि खरा खामानि मावग्रा गैया होननो नागिरदोंमोन आं बेखौ गुफुर गावदांनो हारावराव होननानै हारावराव दहाय कमेन्ट हरदोंना आं बेखौ रायबाय थादों हारावरावनो दाउ बिमा रांखिनि होननानै रायबाय थादोंना आङो दहाय बेखौनो सोंबाय थादों बियो ओमफ्राय माबायदि आंलाय होनलायलायदोंना बेखौनो होनदोंमोन आं आंनि गोजौसिन होनगौमोन आं आगै दरमि सना लाभ हरदों आंना गुमै दिङा थाथ'दे आं आब' जमानानाव दसे थाना फैनो बेनाव हाबना जाथाराखै गुमै औ दे थांदो आरो ना रायज्लायहैदो दे नोंहा मैयाहाय माने बेयाव थांदों होननानै खोन्थानानै लाहैदो आरो ना जिखुनु औ आब' सना माइनाव अके होनदों आदसा दे आगै सना लाभ थेंकिउ लाइक होआखैबा लाइकल' होदो ना जोंहा धर्मि रानि गोजोननाय थाबाय आब' गुमै आइदि दं दिङा आं आब' जमुनानाव दसे थानि दे थाथ'नो औ दे बाय बेयावनो बेखौनो गिबाय बुंनो गियाखैब्रा माने गोसोखौ गुद गुद मोनहोनांगौब्रा गोसोखौ गुद गुद मा बुंगोन मोनहोनांगौ थाबावथों होननायनि होमबानो बिसोर गोबाव थायो आरोना होमबासो जायो बिदिजोंलाय बोरै जानो गुमै अन होनदों आरोना गुमै दिङा मा होनदों गुमै दा लोगो मोनगोन एल बि फ्राव गुमै आब' सना माइनाव अके औ दा लोगो मोनलायगोन आरो ना गोमालायबाबो थेंकिउ जोंहा धर्मि रानि गावनि बेसेन गोसा समखौ लानानैब्लाबो गोलाव सम बिबुंथि होनायनि थाखाय आंनिफ्रायबो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों नोंखौ थेंकिउ दे जिमि रानि थेंकिउ स' माच बाय दे थांदो आरोना गोजोननाय थाबाय नोंनिसिम रोजा रोजा साबायखर ओमफ्राय मा होनदों औ दे गुमै गुमै जों आं खिन्थाहैसां आं लाइक होखायो गुमै दिङा फोरों मोना गुमै बिदि दे होमबा गुमै आब' सना बाय औ दे बाय इट्स अके गुमै औ इट्स अके बाय थेंकिउ न' प्रब्लेम go you can go now you can go now जिमि अके बाय ओमफ्राय मा होनदों इट्स अके गुमै येस अके इउ केन गो नाउ ओमफ्राय मा होनदों मालाबा सोंसां नोंनाव मोनसे खोथाखौ देलै सना नै दाना नोंबो आंखौ आफसुस सना थैखाबायलै नों आरो आंखौ आफसुस थाहोलायबाय आरोखि दा होमबालाय मालाबा होनसैलाय दे होनबाय जिमि गाबबाय आरोना नोङो होमबा नों दंफैखोमायोमोन सिरिनो आदसा गाबबाय आरोना मानो गाबखो जिमि जिमिला सिंखावरि फाग्लि खाफाल गोनां नोंहा एसे न' बां गोनाङाव मोनजाहैदों फाफि नोङो एसे न' बां गोनाङाव मोनजानो मोनदों संसारखौ थिगैनो दं जिमि फाफि सेंखावरि नोङो माथो आंबो आब' खेखौ मा होनदों आफसुस खालामदों औ बिदि खालामनांगौ ओंखायनो आंखौबो आफसुस खालामबाय आगै जिमि जाखो मा जाखो सना होनदों जानो गाबदों सना होनलायदों आदसा ओंखायनो गाबबाय नोङो खे जिमि रानि गाबबाय नोंबो होनबालाय फाफि एफा गोबाव जाहैबाय नों ओंखामखौ जोंथि जना थांखो ना माखो नोंलाय माथो सासेल' थांबाय जोंथि जनाया होमबा जिमि ना नोंसो थांदों जिमि दंबा हरलाय कमेन्ट जिमि मा जाखो नोंहा
आगै जिमि जानो थांबाय हनै थांबावबायसो जिमिया आदसा इलाय ए दं सासेल' देखायदों मा थांलाय फैलायथाय खम जारला मा होनदों औ सना होनदों आदसा दं सना होनदों सना दङ ने ओमफ्राय मिनिबाय जिमिया साल्ला मिनिदोंसो होमबा माब्रै जाखो ओंखामालाय गोथावथारदां आगै जिमि सना नोंबो फसायबाय नामा नोंनि थब्ल' सनाखौ आदसा बैखौ नुबाय नामा होमबा मामोनलाय आंनि मोजां मोननाया सोर नों मिथिफेराखै अब्ला होनदों आरोना ओमफ्राय नोंनो आंनि जिउनि सनाखा रावबो नङा इलाय बेखौ नों फरायनानै लानाय जाबाय ओमफ्राय नंगौना नङा सना होननानै सोंबावबाय आरोना लाभ हरबाय आरोखि ओमफ्राय नंगौना नङा सना होनदों आरोना सोंफिनबाय आरोना नोंनो आंनि जिउनिखा सना रावबो नङा नंगौना नङा सना होनफिनबाय ओमफ्राय लाभ हरबाय ओमफ्राय आगै जिमि सना नोंबो फसायबाय नामा आंनि मा होनदों आंनि थब्ल' सनाखौ आदसा आंनि थब्ल' सनाखौसो होनदोंना ओंखायसो होनदों आरोना ओमफ्राय मा होनदों रोनो जाखाबाय आं आदसा रायख'सा फाबसिया रायख'सा गोगोम जाबोबाय बियो बाब आइदै जिमि फाग्ला रोनो जाबाय आं थोद फाफिया दे आब' आं लाया देनो आदसा फाफिया दाना लायासो जालायबाय जोगारसिगोनलायसो होमबालाय मा होनदों फसायबायबा बुं आगै जिमि सना रानना लागोन होनदों आदसा बिदिसो होनदों रानना लानोसै बेबा बोरै रानगोन खम जारला जागोनलै ओरैनोबा थाइसेल' थायनाय बोखावजाया बोरै बोखावजागोन बेबा मा होनदों अबाव थांला जोबखो मानसिफ्रा सुनिफ्रा जानोलै जोंना बेनो थिगलै नाङालै रावनोबो जिमि एखे नाङालै मानसिफोरा बा गिनांगौसो दिसटार्ब जायो ना मा होनो थांनाङा थांथों मोजांसो जादों जोंनो बिराद मोजां जोंहा फेमिलि गोजा रायलायगोनब्रा ज'नो बेयावनो ना मा होनो मालायनाव थांनानै आलासि जाहैब्लाबो ओंखामबो मोनजाया ओंख्रिबो मोनजाया निरामिस गोजांग्रुु उन्दुनोबो मोना हा खम जारला ओमफ्राय मा होनदों ओमफ्राय आगै अनजालु बहा खारखो बेबा जानो बेयो गैया सि आइ डिसो जाखोना माखो खावसे रानसै आरो आब' होनदों औ रानदो र' जै दा आंजों फैबाथाय रायखागोन आं दे आब' होनदों रायनानै हो सालाखौ औ आगै जिमि होनदों जोंना सनाया ए होनदों औ आगै जिमि होनबाय आरोना ओमफ्राय मिनिबाय ओइ होनबाय आदसा माखौ ओइ होनखो आं नंथ'वा आं नङाथ' आरो होनदों आदसा माया नङा जालायखोब्रा जिमि खम जारला नोंजोंबो आब' समायना मा होनदों आब' समायना नाम्बार हरब्रा आदसा
नाम्बार बिबाय आरोसा बेना नाम्बार मोननाय नङालै नों जिमि खम जारला बे रायज्लायनोबो मोना मा जाबावगोन बेखौ रायलायनोबा नैबे इउटुबावल' रायज्लायनो हागोन लाइभआवल' रायज्लायनो हागोन बेनि नाम्बार गैया आरोना खम जारलालै जिमि थोद मा जाबावगोन जिमि मा जाबावगोन जाखो माफ्राय मोनबावनांगौ होनबालाय मोननाय नंला नोङो जिमि दे मानोना बेहा इउटुबावल' रायज्लायनो हायो ओमफ्राय मा होनदों लाभ हरबाय आगै जिमि सना गाज्रि दामोन आं हरनो हाया होनदों ओयलाय नै हाखाया आरोना जिमि सना सरि बिखाबाय हनै ओमफ्राय अके आब' मानसिफोर गोनाङाव हरजाखायाबा दे आब' होनदों बेनो आरोना सरि आब' बिफ्लांनायनि थाखाय होनदों आदसा जेबो नङा दे जिमि सना लाइभआव माने हरजाया आरोना माने बै नाम्बारफ्रा गोसोआव थायो सोरबा स्क्रिनलड सर्ट खालामनानै लाबावोसो गिनांगौ एलबि आवनो रायलायगोन आगै सना होनदों औ बेनो जेबो नङा आगै जिमि सना होनदों ओं आं ओरैनोसो बिदों आब' आदसा ओरैनोसो बिदों ओमफ्राय जिमि माबा रायलायनोमोन नामा नों कलजों रायलायोबा रायलायनो हागोन कनफारेन्स खालामनां रायलायोब्ला मा होनदों आं ओरैनो दं लाइभआवहाय फैबानो जाबाय रायज्लायनोबा साथामजोंनो कनफारेन्स जाबाय थाखायो जोंना बेनो थोजासे जोङो दा रायलायबायना नोंबो नुबाय आंबो नुबाय कनफारेन्स जाबाय मा होनदों दे जेबो नङा आगै जिमि सना थब्ल' जोंनोबा मोनो मा होनदों थब्ल' जोंनोबा मोना रायलायनो गोसोबाबो ने थब्ल' सना जोंहा बेयावनो कनफारेन्स जाबायना एखे नोंबो रायलायनाय आंबो रायलायनाय कमेन्टआ बे मोनसेयावनो ज' कनफारेन्स साथामजों बेनो थोबाय बेनो जोंनो थोजासे लाइभआव फैनायानो ना जिमि सना नंगौना नङा दे होनलाय नोंनिबा फामि सना अके फामिलै माथो फैयाबो नामा औ आब' होनदों औ एल बि आवनो रायलायो जों बेखायनो होनदों जिमि जोंहा सनाजों एल बि आवनो रायलायो आरोना बेनो स्रां ओमफ्राय गुमै गैया होनदों हा दङलै मा जाखो आं दं सना होनदों ए गुमै गैया नामा होनना सोंदों होनो एखे मिथिबाय नोंखौ फामि होननानै लाब हरबाय आरोना फामि सना दङ ने दं आगै जिमि होनदों ए आदसा दङ आरोखि होमबा दे खोनादोंना खोनायाखैथाय रायलायनायफ्राबो आब' होनदों आरोना जोंहा जिमि दहाय आं नोंखौ अन्थाइ खुबैहरखांबाय लामानिफ्राय मा खालामदोंब्रा होननानै अन्थाइ खुबैखांबाय आं बैनाय अनजालु नागिरफैदोंमोन दंना गैलाब्रा होननानै नागिरफैदोंमोन बैनाया खम जारला गैयालै थांबायलां आंना फैयाखै होननानै ब्लद थांबाय बियो दहाय गोजौआवनो बेसेबा गोबाव जाबाय ओमफ्राय जोंहा जिमि बहा दं न' सिङाव ना बाहेरायाव र' अन्थाइ खुबैहैनां होनदोंमोन आं दहाय ओमफ्राय आगै जिमि आगै अनजालुखौ दागारसै होनदों आदसा दागारसैबो नामा मैया जिमियासो हाबहैनांगौमोनलै बैनाय अनजालुनियाव लाइभआव हो जिमि नों दंना गैयामोन खम जारला आं कमेन्ट हरासैलां आंखौ दं होननानै सानगोन ओंखायनो हरासै आं कमेन्टखौ जाहा नांलायबाय थोद खम जारला बिदि जायो
गिलायलाङोलां बिदियाव कमेन्ट हरनो। फाग्ला आंखौसो सिनायगोन जै कमेन्ट हरबाय आंबो दं माथो नोंबो नुदों होनजानायसो जागोन। ओंखायनो हराखैलां। जि गोबाव होदोंलै 1 घन्टानि बारा होदों बियो मैया। अके आब' लानायाव लानजायाव खाथाबना लाखिगोन आं आब' होनदों। दे लाखिबानो जाबाय। मा नों जरा जाहैया? मा नोंबो जरा जाहैया नामा आगै अनजालुजों? थब्ल' मा होनदों? मा नोंबो जरा जाहैया नामा आगै अनजालुजों? थब्ल' लरा ना जरा होनखो? जरा। आं थाङाखैलै सना। आङो सिसि जाहैदोंमोन ना। कमेन्ट हरजायो बिदियाव। जारला। आं बिदियाव ओंखारालै। कमेन्ट नुबा आंबो दं होननानैसो सन्देह खालामगोन। नोंबो नुदों होनगोन आंखौसो उनाव। साखि दं होननायसो जागोन। जलदि लेंहरखा होनदों। आदसा औ आगै जिमि सना जरा ला एलबिनि होनदों। औ लाबानो जाबाय। दंमोन अके आब' दारिया गाला। औ आदसा दारिया गाला होनलायनाय डाइलग होननाय खोनादों नोंबो? आदसा दंमोन होनदों ने? दंमोन आदसा नोंबो दं होनबा? होद आं रायलायला होनबालाय। नोंबो दंखायोबालाय माथोबाव। थैसां मा होनदों? गाबबाय मिनिदोंसोलै पापिया। गाबबाय नामा? थैजासे थब्ल' आं थब्ल'नि होनदों हा थैजासे थब्ल' आं थब्ल'नि लै सना सिरि थादो आंबो थाब ओंखारदों बिदिसो जाबाय। आब' होनदों। आदसा आंबो ओंखारदोंलै। बिदियाव थाजायो बायोलां। बुंथ'जाबावलासो बेस्राफोर मा आंबो दं होननायसो जाहैगोनलै बुंनाङा। ओमफ्राय नारजिया फामिया मा होनदोंलै सनाया मिनिदोंसो फाफिया गिख' नामा? आदसा बिदियाव थायो। जोंहा बैनायखौ गाबज्रिहरनो थिनदोंलै बियो जिमिया बोरै फैबावगोन जाखो? जिमि एखे सोरनाव दंहैयो बेबा? नाम्बारबो गैया नालाय खम जारला जिमि बोरै गारजोबगोन? ओइ फामि मा खालामदों सना नोंलाय? फामि मा खालामदों? थांलायबायलै माबा खारलायबाय बियो बैजों फैसिगोनलाय नामा? ओंखाम जासिगोन नामा नोंलाय? बाराबा डाबल होगोन आं लाइभखौनो। डाबलसो होगोन आं बाराबा लाइभखौनो। 45 थांबाय नै दासो खम जारलालै। जिमि ना जोंथि कमेन्ट हरलाय। मा खारलुं बायदि जाखो? र' आंना कमेन्ट स' जायाखैनोदां। कमेन्ट स' जायाखै नामा? दं। फामि सना लाभ हरबाय। औ सना नों दं ने? ओमफ्राय सोर थांखो? जिमि बोरो अन सना देलेकि बोरैबा मोनोलां थांबा मानसिफोरखौ। ओमफ्राय मा होनदों? ओरैनोसो खेबसे जंखायदांमोनलां आं फंसे नोंखौ सिनायाबालानो लाबो ओरैनोसो खेबसे जंखायदोंमोन आं फंसे नोंखौ सिनायाब्लाबो होनदों। आदसा मेथाइ खननो रोंबावगौलै माथोलाय। थोद जोंहा ज'सो
पिकनिक जाजागौमोन ने एलबियावनो थख'ख'नो खम इन्टारेस्ट जागौमोनलै जोंहा साथामजोंनो पिकनिक जानो खम मोजां जागौमोन मेथाइसो खनबावबाय जोंहा आखाइ खबनानैसो खननांगौ ने जोंहा ओरैनोसो खेबसे जंखायदोंमोन आं फंसे नोंखौ सिनायाब्लाबो होनलायलायनाय सोरखौ आगै जिमि होनबाय आदसा बेनोथ' ओमफ्राय जोंहा नारजिया फामिया मिनिबायलै सना मेथाइसो खनदां आब' आदसा नंगौथ' आरो अ होनदों ना आदसा आगै जिमि मिनिबाय ओमफ्राय जिमिया मिनिबाय फाफिया आंहा आरो दै लोंनानै गाराङानो मोजां जाबावासैसो थब्ल' आं मा होनदों थब्ल' आंना थब दे मा मोननैजोंबो प्लास खालामना होनदों आदसा औलै सना आब' हाबाब गाना होनदों हा आयौ जिमि 25 दे जिमि नोंनाबो 25 दं ओमफ्राय जिमि 25 नार्जारि 25 सना ओमफ्राय 25 दा 300 50 पसिस 85 385 385 हाबा गाना होनदों आरोना औलै ना होनदों आरोना जिमिया ओमफ्राय मा होनदों सनाया हा मिनिबाय आं जा मोजां मा होनदों आं जा मोजां गोदै खनगौमोन दे होनदों औ बेनोथ' जोंहा पिकनिक जाबा र' जोंहा गुसु गुसु गुदुं गुदुं साथामजों स्रें गल आमोल दिमोल खैमोल होनलायलायनाय बायदि गेजेराव बेदर लानानै खम गोथाव आखाइ खबै खबै रंजा बाजा खनगौमोन ने आखाइ ख्रब ख्रब होनलायलायनाय ओरैनोसो खेबसे जंखायदोंमोन आं खनसे होनलायनोसै नामा ओमफ्राय सासे थाथ'नानै ओमफ्राय सासेया नोंखौ सिनायाब्लाबो होनबावनोसै नामा ओमफ्राय सासेया होनबावबाय बेखौनो डाबल रिपिट आरोना नोंखौ सिनायाब्लाबो होनलायनोसै नामा सासेयाबो डाबल बे मोनसेखौनो आरोखि ना बाब खम इन्टारेस्ट जागौमोन गोसोखाङोलै आं बैफोर समखौ बिदि रैरुब समखौ मोनब्ला ने बेसे इन्टारेस्ट जिउ थांना थानायाव बेनो जोंनि थोजासेमोन आरो जोंहा गैया जाफुङा ओरैबो गैया ओरैबो गैया गेजेराव लांदां खम जारलालै खम जारला ओमफ्राय मा होनबावदों मा होनदों आगै होननानै मिनिबाय औ आब' होनदों ओमफ्राय आब' होनना मिनिबाय जिमिया थैसां होनदों आयौ मा होनो जिमिया जा मिनिबायलै गोदो उन्दुलांगौमोन आं आगै जिमि सना खोनासंना थब्ल' सनानि गानजों आदसा खम जारलालै ओमफ्राय आगै जिमि मिनिबाय लाजिबायलां लाजिबायलां जोंथि सना बिराद लाजिबाय बोरै जाबावनो जाखो लाजिबायलै आं आगै जिमि मिनिबाय ओमफ्राय मिनिना थैसिगोन आयदै खम जारलालै थोदस मा जाबावनो सोरबा नायनानै थांबायलै सोरमोन बेबा मिनिना थैसिगोन आं आं उन्दुलांसै
नोंनि गान खननायजों सना दे ओमफ्राय जोङो जिमिया मा होनदों उन्दुदो दे आब' होनदों आदसा थैबायलै उन्दुबालाय आं जानाय नङा ना होमबा खम जाबाव बे खना हो खनना हो दे आब'नो गाना आदसा बबेखौ खननांगौ माबे मेथाइखौ खनबावनांगौ जिमि दाना उन्दुबाय आं आगै जिमि आदसा उन्दुबाय आरोना उन्दुबायसो होमबा ओमफ्राय मा होनदों उन्दुबाय खननायाव आरोना जिमि माखौ खननांगौ जिमि सेंग्रा सिख्लायाव लोगो हमनांगौमोन ना आगै जिमि होनदों मा होनदों सेंग्रा सिख्लाआव लोगो मोननांगौमोन ना आगै जिमि लै खाफाल गैयालै सना बेफोरखौ मानो रायखांबाय थाखो दुखु मोनलायलांसै गोसोफ्रा दासो लोगो मोननानै ना माथो खालामबावनो अननायावल' दंसै नाथाय गैयासै जेब्लाबो साननाय हनायफ्रा गोसोआवनो थाबाय थासै थब्ल' सना आंनि उन्दै जिउ आगै जिमि होनदों आरोना गगाबो मोनबाय नालाय ब्रा खननोनो हाया मेथाइफोरखौनो ना बेफोरखौ जानांबायसो लायलायनाय बेफोरखौ खनजागौमोन आरो जोंहा मोनाबाय नालाय खनजाला ना आगै जिमि होनना हा मिनिबाय आब' सना होनदों बेनोथ' जिमि गाबबायसो नोंबो माथो गाबबाय खम जाला आयदै ओमफ्राय मा होनखो गाबबाय होनना आं मालाबा मानिबा थाखाय नोंनि बिफोरनि हायाबा नो मा खालामगोन एलबि होयो ना होआ हो थब्ल' बुंलाय ओहो आं होखाया हैनोबो होआ आङो 10 मिनिट थांबाथाय दानबाय 10 मिनिट थांबाथाय दानबाय गैला बे होलाबो आं 10 मिनिट होगोन बेनिफ्राय नुवाबाथाय दानबायबो आं 10 मिनिट होबाय दानबाय 10 मिनिट होबाय दानबाय फैया नालाय दानबाय ओमफ्राय गैला होथारलाबो मानसिफोरनाव नागिरहैगोन आं जोंजों रावबो फैथारला आरो ना आब' होनदों फैखाया जिमि सना दाफै मोजांथार बिराद मोजां आं फैनायखौ बाबावदोंसो बाराब्ला जिमि नांलायोना मानसिफ्रा मेगन सायो जों माबा थायोब्ला जोङो खरसे फुख्रिनिसो नालाय दावलांनोबो हाया दस्राबो फैनो हाया बिदि जाबाय आरोना दैयाबो रानजोबा जों गेजेरावनो दुबब्ला हा जिमि बिदि जाबाय दुखु दाजा सना आं दं थेवबो होनदों औलै एखे दङ नों गैयाबानो गैखायाना औ आगै जिमि बिदिनो बिदिनो बेखायनो आं खामानि मावब्लाबो अन दोनो थब्ल' सनानो बेनो मन' जाबा आं गोजोन मोनगोन आगै जिमि सना आंबो बेखौनो नाजादोंलै मा जाबावगोन जाखो ओंलै बाराबा ना होनदों ओमफ्राय आं फैयाबाबो हो नों एलबिखौ सना होद आं होआलै 10 मिनिट होबाय बेनो थोबाय 10 मिनिट होबाय बेनो थोबाय बेयाव फैयाबाथाय गैला नागिरबाय आं मानसिफोरनाव नांगौबा भिडिअ' होगोन आं जै नों गैया होमबा आब' लाभ हरबाय आरोना जोंहा जिमि सनाया औ आगै जिमि सना होनदों आरोना आं बायहेरायाव थाङोलै दे बायहेरायाव थाङो आं
थाथ' सना मोननैसो रायज्लायथादो पारमिसन लादो आं बाहेरायाव थांनोखि गुजुथारलै बाहेरायावबो एसे थाब फैखागोन आं दे बाहेरायाव थांनांगौखि थाथ' र' मा होनदों जोंहा र' मा होनदोंथाय आब' होनदों आरोना मा होनदों औ आगै जिमि सना बेयाव थादोंमोन ना लाभ हरदों र' आब' अन होनदों अहाय थांनो जिमि दे होमबालाय दे आगै जिमि सना होनदों बाहेरायाव थांदों खोमा बेबो आं थांनायखाय बाहेरायाव थांबाय बे बाहेरायाव थांदों खोमा जिमियाबो ओमफ्राय दे आगै जिमि सना होनदों औ थांदों बेबो बाहेरायाव थब्ल' बिदि दा खालाम आं मालाबा मानिबा जाहोनाव फैनो हायाबाबो नों एलबि हो होनदों आं 10 मिनिटल' होगोन आरोखि 10 मिनिटल' होगोन होमबाबो बेनो थोयो आं ओमफ्राय एलबि फैनो मोनाबाबो आङो माने भिडिअ' सर्ट हगारगोन आरो बिदि जिखुनु भिडिअ' हगारलाबायगोन सम मोनोब्ला आरोना रावबो गैयाबालाय बेखार जागोन ना लाइभ होबा बिराद एमबि जायो भिडिअ'निफ्राय बांसिन एमबि जायो आरोना लाइभ होयोबा मानो सिरि मा सिरि हो होनदों आदसा खोनायाखै आं हासुहैदों होनबायना आं हासुदोंमोनलै बाहेरायाव थांदोंमोन आं खोनायाखै खोनायाखै खोनादोंबा खोनादों होनलाय खोनायाखै लाब आं हासुहैदोंमोन खोनायाखै मा खालामदों होनदों मानो सिरि खोनायाखै आरोखि होनबा ओमफ्राय मा होनदों जोङो सनाया आंहा मिथिथारो बिबोनांखौसो साला गाला होनदों हा नोंहा मिथिथारो बिबोनांखौ साला गाला होनदों आदसा हासुनो थांदोंब्रा जिमियाबो मालाय आं थांबाय नालाय थांबाय बेबो रायलायग्रा गैला नालाय थानो बायोना जिमियाबो हासुहैबाय आंबो हासुनो थांदों ओमफ्राय मा होनदों नोंहा मिथिथारो बिबोनांखौ साला गाला होनदों आदसा
बाहेरायाव थांदोंमोन आं ओइलायथो नोंखागौ। ओमफ्राय दस्रा फैगोन ना आं फैबावनां मा होनदों दस्रा फैगोन ना आं फैयाबाबो नोंनि एलबियाव होनदों। फैयोब्रा फैनायालाय सासे सानैल' फैगोन होमबाबो बिसोरो दफांनि बायदि बैयाव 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 फिउ फिउ मा जागोन बिदिजोंलाय 10 मिनिट होबाय जै फैबाय ज्रोब खोमोरबाय आं बिदि जै जाव खारलुं होबाय ज्रोब खोमोरबाय आं। ओइ माबा रजे होदोंलै खोनाबाय थांलाय जिमि थांलाय रजे होदों मा रायलायगोनलै बे फाफिया रजे फैबायलै आयु खम जारला बैनाय अनजालुनि सेकेन्ड हेन्दआ दस्रा फैगोन दे मिनिबाय जिमिया होमबाना खोनाबाय सना आतसा दे आगै जिमि हनै नंगुमैया मिथिजोबो होनदों। ओइ बैनाय अनजालु रजे बाजै फैबाय एल बि फैदों थांलाय बैनाय अनजालु रजे बाजै फैदोंलै एल बि आव आंनाव नटिफिकेसन हाबबायथ' दिनै इमान गोबावजों दिनै फैबाय बियो खम जारला आं थांनो हानाय नंलालै। ओमफ्राय मा बा मालाय होनदों आदसा फैनाया ओमफ्राय आगै जिमि हनै नंगुमैया मिथिजोबो होनदों आदसा औ आब' सना होनदों आंनि सना एल बि होदों औलै खम जारला होबाय आंहा नेबाय थायो ओमफ्राय होनदों ए थाङा आं होनदों थाङा होनदों आदसा रावनावबो होनदों औ सना जोंहा बेहायनो इन्टारेस्टार होनदों औ ओमफ्राय मा होनो बैनाय फैदोंमोन थांबाय खारलांबाय नुनानै जोंहा बेहायनो इन्टारेस्ट होनदों औ ना आगै जिमि अनजालु आगै थांबाय बे थांबाय आइदै आंनि सना फैदों होननाय लोगो लोगो खालामबायलै जोंथि पारमिसना खम जारला आंनि सना होननाय लोगो लोगो खालामबाय मिथिबाय बियो मा रायलायहैखो थांथोंसै आब' होनदों औ खम जारला नटिफिकेसन फैनाय लोगो लोगो होलांबाय आमोखाया बिरहाबलांबाय बियो बेबा थंथोंसैलै आब' होनदों एलायनै आंनो खिन्था हरखादों आदसा खिन्थाहरखादों जों थांनो हानाय नंलालै होनबा औ आगै जिमि सना हनै खोन्थाफैदोंमोन होनदों खोन्थाफैदोंमोन आरो आदसा जों दंना बोरै थांबावगोन दे ओमफ्राय मा होनदों औ आगै जिमि सना हनै खोन्थाफैदोंमोननो जोंनोसो खोन्थाफैदोंमोन आरोखि होनबा बैनाया रजे बाजैया होगोन होननानै खोन्थाफैदोंसोमोन आरो आंबो उल्थासो बुजिदों बेखौसो खोन्थाफैदोंमोन बियो होमबा जोङो नटिफिकेसन हाबखादों आंनाव खम जारला बोरै थांजाबावगोनसै बे थांलालै आंसो होखादों आदसा नंमारगौसो मा होनदों र' कमेन्टआव बारबाय आगै अनजालु थां सना नांलाय होनदों नायलाय होनदों औ नायलाय मा होनदों बेबा नायजागौमोनलै आं गंनै नङाना मबाइला खम जारलालै ओमफ्राय माबायदि रायलायो खोनासंनो लुबैदोंब्रा आब' सना होनदों आंसो खोन्थादों होखादों आदसा खम जारला खोनासंजागौमोनलै थांनो नामा दसे ओमफ्राय आं थांला थांलाय आगै अनजालु सना होनदों मिनिबाय फाफिया दे थां अनजालु होनदों आगै जिमि होनना मिनिबाय ना आब'जों थाङा ना आब' जों थाङा ना आब' होनदों जोंहा बैनाया होनबाय बैनाय थांनो हालालै जों दे सरि जों थांनो हालाय मानोना आंनाबो लाइफ दं ओमफ्राय मा होनदों चार्ज खमसै थुबल' सना आंना 14ल'सै आयै बेटारि सेभाराव होबाथ' गोदान हाबनाय जायो
सना खम जालालै जिउ माथो खालामबावनो मिनिना नायनायनि आब' आं र' दे आदसा नायसै नायदो दे नै डाबल होबाय जिमि सना दा थांसै डाबल फैबाय थांलाय फैलायसो जाबाय माथो दोननानै होफिनबावबायसो नै दासो डाबल फैबाय जायाखै खोमा दोनदो सना होनदों हो मा होनदों आगै जिमि सना होनदों थौ आंबो नायगोन दा आगै जिमि सना होनदों औ होनदों जिमि थब्ल' दोनदो सना आं आंनाबो चार्ज खमसै थौ एसे नायनि दोनसै दे सना दे ओमफ्राय गुड नाइट सनाफोर होनदों औ दोनदो थब्ल' सना अफ जासै आंना दे सना दे बायखि सना ओमफ्राय जिमि लोखि जिमि सना बायदे होमबालाय ओमफ्राय फामि सना जिउ आंनि सना थांनोसै ओमफ्राय दा दोनबा लोगो मोननाय नङा आरोना आरोखि ना गुड नाइट नो थौदो दोनदो थब्ल' सना अफ जायासै आंना दे बाय सना लाभ हरदो खनसे दंबा लाभ हरबानो जाबायना आंबो दोनसै आरोखि होमबालाय दे बाय सना गुड नाइट सुइट ड्रिम नेक्स्ट लाइफ ड्रिम मेट इउ पिकआप खालामसिगोन ना नेक्स्ट लाइफआव दे सना बाय बाय सना दे बाय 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 सना कमेन्ट हरबावगोन नामा बाय बाय